हम अभी एयरपोर्ट अंदर घुस गया। आप लोग देखो, ये है दालाई मिसिंग। बहुत अच्छा मिसिंग है। कौन इंजीनियर बनाया पता नहीं, इतना सुंदर करके बनाया, पूरा ऊंचा लंबा, बहुत अच्छा बनाया। देखो चारों तरफ इंजन है, आप लोग देखते रहो। दिखा रहा हूँ पीछे से क्या है और क्या नहीं है। हेलो लोगोफोर, एयरपोर्ट नायनो फैदों जोङो नै जाम्बा जाम्बानो। नै बिथिंथ' डाइनासर, उननिखौ देखाय, उननिखौ जदाम नों देखायलाय। उनाव सासे दङ लाजिग्रा, उनाव नायलांबाय था, देखायलांबाय थागोन। बुलेट लाना फैखादों नै एयरपोर्ट देखायनो थाखाय नोंसिनो। बिन्दास नायलांबाय था, खालि आंनिखौ साबस्क्राइबल' खालाम, फ्रियाव नायबाय था, गोदान नटिफिकेसन नुबाय थागोन। दालायखौ नायदो, बे दालाया बेसे गोजौ बेखौ बिसास होनो हाया। बेनिफ्राय एसे गिदिराव दालाय दङ बेयाव, आरो बेबो बेनो। नाथाय नेक्स्ट ओरै बानायनाया मानि थाखाय बानायदों बेखौ मिथिया। बेयो जाहैबाय थुख्रा नोंथांमोना नायलांबाय था, आङो हाजायमानि मोजांखौ देखायलांगोन। एक्सुवेलि आङो बे भिडिअखौ खाथिफोरनि थाखाय बानायनाय जायाखै, अननानै सोरबा नायोब्ला दुखु मोननाङा। गोजानफोरनि थाखायसो आं बानायनाय जादों। आं मैयाबो बुंदों आरो दिनैबो बेखौ बुंदों। ओंखायनो आंनि गोजानफोरनि थाखाय नायनायाव नोंथांमोना नायफादोंब्ला अननानै मोजां मोनोब्ला आंखौ लाइक खालामनायखौ बावथारनाङा दे नोंथांमोन। लोगोफोर, नोंसिनि थाखाय एसे खस्थ' खालामदों, एसे हेफाजाब होलै, एसे एनै साबस्क्राइब खालाम, शेयार खालाम, आरो नेक्स्ट बार नेनानै थादो। आरो देखायबावगोन, नोंथांमोना खालि आंखौ अननानैल' एसे सहाय खालाम। नोंथांमोननि अननाय, नोंथांमोननि सापर्ट खालामनायाव जाहाथे आं हानायमानि देखायबावनो हायो। नेक्स्ट बार आरो आं चाइना बर्डाराव थांगोन। आंनि लोगोफोर नेनानै था, चाइना बर्डारखौ आं ओरैबायदि देखायगोन, आंबो नुफेराखै, नायनो लुबैदों। ओंखायनो चाइना बर्डाराव नोंसोर नायनोब्ला हागोन, बेयाव थांनो गोनांलाय गैया। आं नोंसिनि थाखाय फ्रियावनो देखायगोन। खालि अननानै मोनसेल' खामानि माव, आंखौ साबस्क्राइब खालामनायखौल' दाबावथार। थेंक इउ दे नोंथांमोन, थेंक इउ।